बरायबाय नोंथांमोन गासिखौबो बेवहाय मिडिया पार्सन नुजाफैनो हानाय मोनफ्रोमबो चेनेलनि मानगोनां मिडिया खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम जोंनि गाहाम हामलायनाय बैसागु बोथोरनि जासिदों। जोङो बेवहाय देग्लाय बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 8थि जेनाखि रंजालि बैसागु रंजानाय बेजों लोगोसे 7थि आइप'व बैसागु खुंफुं आफादजों जों जथायै रंजालि बैसागु खुंफुंनाय बे हाबाफारिखौ लादों। बेवहाय जोङो मेनलि जोंनि जेनाखि बैसागु खुंफुंनाय जेनाखि मटिभ्स होननानै बुङोब्ला जोङो बेखौनो होनगोन जे जोंनि जेनाखि बर' हारियाव गोदो गोदायनिफ्रायनो जिहेथु जोङो बे बैसागु बोथोरखौ बर'फोरनि बयनिफ्राय देरसिन फोरबो हिसाबै जोङो फालिबोबाय थायो। दा बेबायदि फालिबोबाय थानायाव गोबां समाव गोदोनि समाव जिबायदि मोनसे मा होनना बुङो बेखौ मोनसे डिसिप्लिन गैयै रंजानायजों जोङो जोंनि गेदेरथार मोनसे हारिनि रंजानायखौ गुबुंले फारसे जोङो थांनायखौ नुदोंमोन। दा बेबायदियैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मिरुनिफ्राय जागायनानै जिल्ला लोगोसे दख'रा आफादफोरा जिबायदि रंजालि बैसागु खुंदों जों मोनसे डिसिप्लिन मेनटेन खालामनानै जोङो बैसागु खुंदों। बेवहाय हाबाफारिफोर जों लादों। फुंनि हाबाफारि हिसाबै जोङो फिरफिला बिरहोनाय, बेजों लोगोसे गथ'फोरनि गेलेनाय बादायलायनाय, बेजों लोगोसे गिदिरफोरनि गेलेनाय बादायलायनाय, बेजों लोगोसेयैनो जोंनि नैबे दासो सोलिफुबाय थानाय बैसागु मोसानाय बादायलायनाय, रंजालि बैसागु मोसानाय बादायलायनाय जों बेखौबो लादों। बेहाय गासैबो थाखोनि मोसाखावरि बिथांमोना बयबो बाहागो लागोन। बेबायदिनो जोङो जोंनि जेनाखि रंजानाय बे हाबाफारिखौ मोनसे मेहेरगोनां महर होनानै बे ओनसोलनि जेसेबां बैसागु रंजानो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो सानदों। दा इयुननि समाव जाहाथे बेबायदिनो मोनफा मोनफा गुबुन गुबुन बिथिङाव गेलेनायनिफ्राय लानानै हारिमु दिन्थिफुंनायनिफ्राय लानानै मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गासैबो दिन्थिफुंनायफोरखौ लोगोआव लाफाजाबनानै उननि समाव जाहाथे मोजाङै मोजां बैसागुफोरखौ रंजालायलांबाय थायो। दा बेखौ जोङो खावलायदों रायजो राजाफोरखौ बेवहाय बैसागु खुंनायनि गेजेरजों, आरो इयुननि समाव बिथांमोनाबो खुंगोन जों बेखौ मिजिंथिदों। आलासि हिसाबै जोंहा गिबि नैबेवहाय जोङो हारिमु जेनाखि बेखेवनाय हाबाफारि बा रंजालि बैसागु मोसानाय बेखेवनाय हाबाफारि, बेवहाय जोङो जोंनिनो बिटिआरनि मानगोनां EM रन्जित बसुमतारी आरो हाग्रा बिफाननि बिथांखौ जों मोननो हादों। बेजों लोगोसे जोंहा चिरां जिल्ला बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि बिस्थिराम बर' बिथांमोनखौ जों मोननो हादों। लोगोसे ओनसोलनिनो साननो हनो गोरों बुद्धिजिबि बेक्ति बिथांमोनखौबो जों हांख्रायनाय बायदि गोबां मोननो हादों। बेजों लोगोसे जोङो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायथि बावगिरि हिसाबै जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा नुजाथिफैनानै दा बिबुंथि लाखिफैगोन। बेजों लोगोसे जोंनिनो बेंटल ओनसोलनि मा होननानै बुंगोन फरायसालिमानि मानगोनां गोरायुं सार जोंहा डक्टर रन्जित कुमार नार्जारी बिथाङाबो नुजाफैनानै दंखायो। दा दसे समाव बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आबसु हिसाबै जों हारिमुनि गोबां खामानि मावो हिसाबै दख'रानि सिङावहाय देग्लाय बैसागु फालिनाया माबायदि जादों? जोंनि दख'रायावथ' दा बुंनांगोन जों मोजां मोनसे थासारिखौ नुदों, जेरावबो डिसिप्लिन रुल ब्रेक जायाखै। नैबे जोंना दाखालिसो थांबाय बेंटल खुंगुरि होननाय मोनसे जायगायाव गिदिरथार मोनसे बैसागु बिसोरो रंजाखांबाय, साननैनि हाबाफारि लानानै रंजादोंमोन। दा बेवहाय बिथांमोना मोजां बारग'होहरबाय। बेजों लोगोसे जोंहा दा सबायझार दालाइसा आफादनि सिङाव मोनसे सबायझार आनसलिक बर' हारिमु आफादजों मोनसे गिदिरथार मोनसे बैसागु रंजानाय सोलिबावो। दा बेयो बिथांमोननिया दिनै माने सिलभार जुबलि सोलिगासिनो दङ। दा बेवहाय मैयानिफ्राय खुंनानै बिथांमोननियाबो मोजां सोलिगासिनो दङ होननानै जों खौरां मोनबाय थादों आरो जों खौरां लाबाय थादों। बेजों लोगोसे बिथांमोना दिनै लास्ट देंखो मोनाबिलि खुंनायनि गेजेरजों फोजोबलांगोन होननानै बिथांमोना जोंनो मिथिहोदों। आसा खालामदों बिथांमोननि देंखो मोनाबिलिया एसे थाबैनो फोजोबनानै जेनोखि जोङो लुबैनाय बायदि जिहेथु मोनानि 10 बाजिसिम खुंनायखौ जोङो बयखौबो माने मोनानि 10 बाजि बारनो नाङा होनना जों बयखौबो एसेब्लाबो खावलायदों। बेबायदि बिथांमोनाबो फोजोबगोन जों मिजिंथिदों। आरो गाबोन 22 होननानै बुंदों सालबारि ओनसोलावबो मोनसे गिदिरथार रंजालि बैसागु खुंफुंगोन। बेवहायबो मोजां बारलांगोन बेखौ मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे बेंटल दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे गेदेरथार बैसागु खुंफुंगोन। बेहाय 34थि रंजालि बैसागु खुंफुंनो थांगासिनो दङ। बेबो मोजां बारलांगोन बेखौ जों मिजिंथिदों। जोंहाबो नै दिनै रंजालि बैसागु जे खुंफुंनाय बे जोबनायनि उनाव जोङो माखासे जायफोरा खुंबावगोन बिथांमोनजों जोङो जयैनो लोगो नांनानै बै हाबाफारिफोरखौ जोङो नोजोर होफानायनि गेजेरजों मोजां जाहाथे बारग'होनो हायो बेखौ जोङो माने नोजोर होबाय थागोन आरो बेखिनियानो। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया।
दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाय होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाय होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।